दा बेफोर गासै जि फेग्रा मुवा। खौबो लोब लोब बाहागो नुनाय माने लानायखौ नुनानै जोंबो गोसोआव माने थुलुंगाखांनाय मोनदों, जाहाथे माने जोंनि बर' हारिनि जि माने गेना गोरोन्थि दोङो, बेफोरखौ फोसाबनायाव माने बेबायदि लोब लोब फैनानै गासैबो जुदि बाहागो लायोबा जोंबो जोबोद गोजोननाय मोनो। आरो मा होनगोन, जोंनि बे बर' समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जौ सेरेबजों गोदोना थानाय बेफोरबायदि माने जेंनाया जोबोद दंसोगारो। आरो बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ आरो बयबो लेखा गोरों जानानै समाजखौ फोसाबनो माने आवगायबोनांगौ। आं बेखौनो लुबैयो गोजोन्थों। दिनै दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे साइकेल हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारि दिनै बेखेवदों। साननैनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। जों खोब माने दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन, बेबायदि सम आरो बोथोरजों गोरोबनानै जे साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। आरो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा माने सम सम बेबायदिनो सम आरो बोथोर थासारिजों गोरोबनानै माखासे हाबाफारिफोरखौ, जोंनि समाजखौ फोजाखांनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। मालाबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बेबायदि हाबाफारिखौ लादों, मालाबा जिल्ला आफादफ्रा गाव माने थासारिखौ, ओनसोलनि थासारिफोरखौ नायनानै बिदि हाबाफारिखौ लादों, आरो मालाबा मालाबा बिदि दख'रा आफादफ्रा गावबा गाव ओनसोलनि थासारिफोरखौ नोजोर होनानै माने बेबायदि समाज फोजाखांनाय हाबाफारिखौ लादों। दा थिग बेबायदिनो दिमाकुसि दख'राया दिनै जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्टसफोरखौ जोंनि ससाइटिनिफ्राय गैया खालामनांगौ आरो लोगोसे जौ जुवा ड्राग्सफोरजों जोंनि इयुथ्सफोरा माने जथेस्थ'खिनि एट्रेक्ट जानानै माखासे बे लाइनाव ड्राग्सफोर सोबनो जानो माने बेबायदि हमदों जोंनि बर' लाइमोनफोरा। दा बेफोरखौ माने जोंनि ओनसोलनिफ्राय बा जोंनि बर' इयुथ्सफोरा जे बेफोर जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ, बेखौ मोनसे फोजाखांनाय हिसाबै दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेलि लादों। आरो लोगोसे जोंनि बर' समाजनिफ्राय जिहेथु दिनैसिम माने खोमसि फोथायनाया माने खोब टटेलि गैया जायाखै, सम सम बेबायदिनो खोमसि फोथायनायनि गेजेरजों बहाबा सोरजोंबा बुलायनाय सुलायनाय, इभेन मालाबा समफोराव जोङो मार्डार खालामलायनायसिमहालागै बेबायदि थासारिखौ जों मोनबोदों। गतिके जोंनि समाजनिफ्राय बे खोमसि फोथायनायाबो जाहाथे कमप्लिटलि गैया जायो, दा बेखौनो एसे फोजाखांनाय हिसाबै दख'रा आफादा, दिमाकुसि दख'रा आफादा दिनै साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो गामियाव मोनसे मेसेज लानानै थांगोन जे जोङो हारिखौ जुदि फोजौनांगौबा, जौगाखां होनांगौब्ला जोङो बे खोमसि फोथायनाय, समाजनिफ्राय जि माने समाज बेरेखा खामानि मावनाय, जौ जुवा ड्राग्स बेफोरनिफ्राय गोजानाव जे जों थानांगौ, बेनि मोनसे माने मेसेज, क्लियार मोनसे मेसेज लानानै मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। दा बेखाय दा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायगोन, जाहाथे दिमाकुसि दख'राया जिखिनि गावनि दख'रानि सिङाव थानाय गामि आफादफोरखौ जिबायदि मोनसे फोजाखांनायनि हाबाफारि लादों, बेयाव मोनफ्रोमबो गामि आफादफ्रा बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन। आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे अकल नैबे दिमाकुसिल' नङा, जोंनि बिटिआर हालाम बा जेराव जेरावनोखि जोंनि बर' समाजा जोङो माने संसार जानानै दोङो, मोनफ्रोमबो ओनसोलफोरनिफ्राय जाहाथे बे जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय बेफोरो जाहाथे गैया जायो, आरो बेखौ गैया खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे खामानि मावगोन, हजाग मोनसे जागोन, आं बेखौ खावलायदों। बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो समाज बेरेखा खामानिनि सायाव हेंथायै सानथामनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादोंमोन, गोलाव साइकेल हान्जा सुरनाय। नाथाय सम आरो बोथोरखौ नायनानै जोङो बेखौ सानथामनिफ्राय साननै खालामनाय जाबाय। जोङो दिनै जागायबाय दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्रायनो, आरो बेखौ जोङो गाबोनो हाजो सेरफां इउनिट आबसुनि मावखुलियाव मोनाबिलिनि 4 रिंगायाव जोङो फोजोबनो सानदों। आरो बेखौ जोङो दिनै जागायदों जे दख'रानि सिङाव 61था गामि दङ, आरो बे 61था गामियाव जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन, बिथांमोनजों सावरायगोन, रायलायगोन। मोनफ्रोमबो गामियाव जोङो मिटिं लानाय जादों। जायगा जायगा बिदिनो ब्रेकफास्ट, लान्च, आरो जोङो दिनै हरनि थाखाय जोङो सिमुलिगुरि गामियाव थाहैनो थाखाय जोङो थिरां खालामबाय। दा बे रेलिनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों रायजो राजाफोरनो जे जोंनि गेजेराव जोंनि समाजनिफ्राय समाज बेरेखा जायफोर खामानि, समाज बेरेखा जायफोर एलिमेन्टस बेफोरो जोंनि समाजनिफ्राय गैया जानांगौ। जे जोंनियाव जोंनि लाइमोनफोरनि जि माने जौ जुवाजों गोदौफबनाय, ड्राग्स सोबनायखौनो होन, बहाबा माने लोगो लेवाजों बेरायनानै सोरखौबा बुनाय, नङा होमबा? दा बेफोरबायदिखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो थाखाय नैबे माने रेलिखौ लानाय जादों। आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जे नैफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै लेखा फरायाव गोसो होनानै गावनि माने केरियारखौ दाफुंनायाव जाहाथे बयबो गोसो होयो। आरो जोंनि गामि समाजाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर, जायफोर गिदिर गोलाव बिथांमोनखौबो जोङो खावलायनो सानदों जे नैबे हाबाफारियाव जों जाहाथे बयबो माने हेफाजाब होयो। बयबो जुदि हेफाजाब होलायलायोबा जोङो फोथायो जे नैफोरबायदि समाज बेरेखा खामानिनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन आरो नैफोरबायदि जि समाज बेरेखा गाज्रि एलिमेन्टसफोर बेखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन। फुंबिलिनि हामलायनाय बावहरबाय, खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि बे दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे साननैनि गोलाव साइकेल रेलि सालायनायनि जे मोनसे हाबाफारि लादों, बेयो जोबोद मोजां थांखि। बिनि गेजेरजों जोङो जोंनि समाजाव बायदि बेले बेजे जि उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै उन्दै लाइमोनफोरा जौ जुवा आरो बिदिनो बायदि ड्राग्स गान्जाफोरजों जि गाज्रि थासारियाव गब'नानै दङ, बेखौ जोङो ओरैबायदि जों नोजोरजों नायनानै जाहाथे जोंनि फैबाय थानाय उन्दै लाइमोनफोरा जुदि गब'नानै थायालासिनो बेखौ मैखोम माने उदां जानानै जोंनि जि समाजनि खामानि मावनो गोनां मोजां गियान गुन गोनां सोलोंथाइ लानाय, बेफार फानिज' बायदि बिथिंफोराव जौगानायखौ लाबोनानै जों नोजोर होनानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों, जोंनि आथिखालनि मुगाया बादायलायनायनि मुगा। बे बादायलायनाय मुगायाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा जेरै जौगानायाव जानो हादों, थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनिबो उन्दै फैबाय थानाय लाइमोनफोरा मोजां खामानि बिथिङाव दावगानाय जानांगोन। लेखा फरायावनो जा, बेफार फानिजयावनो जा, बिनिफ्राय गामि खनला थानाय न'खर न'खर मोनफ्रोमाबो जौगानाय जानांगोन। बेखिनो थांखिखौनो लानानै बे हाबाफारिखौ जोङो गोलाव हानजा माने साइकेल रेलि लानाय बे हाबाफारिखौ लादों खिनियावनो आरो।